813. For the kind attention of the passengers, train number 14619 down Agartala Rokno Tripura Silveri Express via Guwahati is on platform number 1. Ini 17 तारिख Agust 2023 आईपीएफटी पार्टी ने अंगई 2023 ने सिने 23 Agust अब जों एवरी ईयर सेलिब्रेशन खालायो स्टेटहुड डिमांड डे फ्रॉम बिगिनिंग 2009 नि सिमी सिने बरं गोनां सारेन्सि डेभलपमेन्टनि लिडारशिपआव लाइ थांजाक प्राय इसी कलकनो दाबिनतियै जरावा आगरतला अस्ताबल मैदान जरावा खुमुलंग हेडक्वार्टर बिल्डिं एरिया जरावा दिल्ली हमो हाइख्लायै जों सेपारेट स्टेटनि डिमान्डनो जों बेस खालायै खरां हिसाबै मास गेदारिं एकेबारे स्टेट लेवल गेदारिं हमो हाइ प्रग्राम जों एक्टिविटीज खालायफैयो दाख्लैबो हायनो सिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी आईपीएफटी नि डिसीजन बाय 2023 23 Agust स्टेटहुड डिमांड डे आबनो जों पालायनाय दिल्ली जंतर मंतराव अबनो जों त्रिपुरा हास्टेनि लुकुराव जतनो साइमनो आईपीएफटी आचाइफोरनि सिमिनो एडीसी आमचाइनो कताल हास्टे सेपारेट स्टेट सानै जों 2023 न तामनि बागै बेस मा खालायगांखाय 23 Agust न तामनि बागै बेस मा खालायगांखाय जतनो साइमनो सिक्सिडल मानमानि 1984 सालनि 23 Agust जोंनो जे त्रिपुरा आमचाइनाय खागै रोजाकमानि उनाव बनो बेस खालायनो जों आईपीएफटी बाहायनो इंडियानि कन्स्टिट्यूशननि आर्टिकल 2 and 3 नि दाराव जों त्रिपुरा हास्टेआव दंगै 184 जनानि राजानि बसंरक
जों अबनो कताल फास्टे सेपारेट स्टेट साननानै नांगौ होनाय IPF फैलिया और त्रिपुरा हाबो फारांथि सानाय आलादा राज्य अबनो जों बेस खालायनो जोंनि सारेन्सि डेभलपमेन्ट थै थांमाने यागुलाफोनो जोंनि जे ताबुक सेन्ट्रेल एग्जिकिउटिभ कमिटि IPF नि जे थांनाय रखनो जों अबेसनो डिमान्डनो अ इशुनो जों कुनु दिना दुर्बलता खालायावै कुनु दिना जों उग्लग तन्यावै कुनु दिना जों अबनो हलाबै तन्यावै जोंनि फारांनो जों दैबोति सानानै बागै दाख्लैहायनो 2023 नि 23 आगस्टनो अबनो जों दिल्लीयावनो खायलायसिनाय होननाय जों वानसगै दागो जोंनि गोबां डिभिजननिफ्राय 200-250 जोंनि डेलिगेट बोलोग दिल्लीयाव थांलायनाय जों जोंनि सेन्ट्रेल एग्जिकिउटिभ कमिटि ताबुकनि प्रेजेन्ट जोंनि अनारेबल प्रेसिडेन्ट गरम गोनां जोंनि आदा प्रेम कुमार रियां जोंनि IPF नि अनारेबल जनरल सेक्रेटारि गरम गोनां जोंनि रिटायार TCS रिटायार अफिसार सपन देबबर्मा जोंहायनो सेन्ट्रेल कमिटिनि लिडारफोर जतनो थांनाय अबनि बागै जों जत लोगो रखनि थानिबोनो गबकनाय जोंनि जे दिल्लीयाव थांगै आलादा राज्यनि दाबिनो फारांथि सानानै थांतानेवा लामा लामक्लक बाय ट्रेन थांतानेवा बा आरो थांगै जोंनि प्रग्राम सक्सेस आंगै किफिलि फायासाक जरा जानि जानबा किफिलियासाक जरा जतनि नुखुंगनो ईश्वर हामारि खालायदों भगवान सुबाथों कायत सुबाथों जतनो सिरिलायदि तै दाख्लायो कांगासिने नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेटनि ऑल स्टेटनि रिप्रेजेंटेटिव जोंनि लिडार्सफोरखौ जोंनि मुभमेन्टआव जोंनि 23 आगस्ट दिल्लीनि जन्तर मन्तरनि प्रग्रामाव सिटिं डेमनस्ट्रेशननि प्रग्रामाव पार्टिसिपेट खालायनाय जोंनि अनारेबल नेशनल प्रेसिडेन्ट NFNSनि गरम गोनां डक्टर मनीष तामाङ जोंनि आरो जागावा एक्स जोंनि नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेटनि जोंनि एडभाइजरनि चेयारमेन डायनामिक जोंनि त्रिपुरा हाबो फैयै गोबां जोंनि IPF नि तुबामानि बा IPF नि खानबक्सिमानि बिनि कन्ट्रिबिउसन दंगो जोंनि नायरुक रेड्डी बबो दंनाय गोबां स्टेटनिबो दंनाय जोंनि मुभमेन्टआव लिडारशिप खालायो बरफ जोंनाव तुबानाय दिल्लीआव 23 आगस्ट फुं 11टानि सिमिनो 10टानि सिमिनो सेंजाकनाय दिल्लीनि जन्तर मन्तराव प्रग्राम दाख्लैबो खाख्लायो डिफरेन्ट जोंनि नेशनल लेवल जोंनि लिडारफोर दंनाय खाख्लायो जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि रिप्रेजेन्टेटिभ जरा मिनिस्ट्रि दंनाय बरफायबो जों मालायनि बागै कक खालायजाक खाख्लायो बरफायबो जों मालायो दिनै हायनाहाय दाख्लाय गावनि बागै दिल्लीयाव थाङै दं आबोनो थैनो बरफनो कक सानानि बागै जों सुजुग मालाय